खायो नासिं दंना जोंबो Abang kasih daito. Nogrok lainnya ini, orang kaisa lainnya sing wansung teh menanggu, sembuh pangzipur pangsa tanai, follow mano. Bufang di bising bos ini nim hai bufang rok ciri bagai belai no kaham apa benefit mano bici bufang abun bagai seng bagai no 2021 bisini sini jomai ta hodane bawa gre mission nengai jugalja bufang kai mung panda Obu pangkai mung pandani buah kera, bawa gue misinya bermula presiden. Tapi begini ero paisok paika nogare kotor ke sini CEM executive member TT edisini borong guna puno sondang sematia. Tapi begini ero paisok paika VIP sing pozorani hanjamung tai ha hodani gei hanjamoi rogoi kok kisa sawn kongno to jengjo to si thangka bu phangkai mani sal bu phangkai ni nangnai ha tabo bu phangkai ya khai sulia omai jo to saiklang thangbai bu phang aja salogo tinero bufang ni kono obab kri bufang wa phang baine sara tripura jo khobja bolong halong boni khobja aje ni salogo jomatia khoda bolong no puja khai jomaita da bolong no suwag bisipurung puru jomaita khoda bolong to suwag no tabo khine sini hastewo bufang wafang ta faijani khole huk khaibani phole sini bagan tagani khaimo phole belai kini sini hastewo tabo bufang samung nang dong ha bufang tani samung nang boni kok tomar to jotun khana bai kya aw haibano tekse safiwano जों কোনো বড় তাফনো কোনো বড় বিশেষ চাই খো যে বরফ जोंनाव थाङोनि बांगै अक्सिजेन दं आरो जे चिनि हाया खिबिरमोन बरफ यासाक नाव ओमफ्राय काहानो बोले बरफ दं अमाय सावने कोनो बरफ रक्ताफोरनि बिसेस जायख किन्तु जोंखौनो बिसास खायनो नंनाय बिसास जावनि नंनाय बुफां जों जतनो सिउ बुफांजों जोंनावबो सोबो सामुं नांर बुफां गरिंखे जों अरनियो ओ हायङो ओ हास्टेओ थाङै दमया अमाय गोजों सिजा सिफानो जों दा बनो एरवानि बाङै एत उद्बुक नायां दं किन्तु एरवानि बने उद्बुक माना नाय माना नायख्लायो ताबो बिसेस खाय अरने दिनै चारा फां जेटा तबो जागमानि বৈজ্ঞানিক পদ্ধতি বাই বো চারাও তাবক নেই যুগ তাবো নো মোপে ন বো চারা চারা কাইখে বড় মনীষনি উপকার ফাইনাই বড় মনীষনি আয়ুক লংনাই বড় মনীষ অক্সিজেন গিরি তোমার জাগানো অক্সিজেন পূরণ খাইনাই অমা হাইরানো বৈজ্ঞানিক ওয়া সইনো তোমার কাইনা নাম এবং তোমার কাইথাই ও বুফানো কাইখে যিনি কোনো ক্ষতি ইয়া ক্ষতি এনে বুফাং দङ अनेक बुफां दङ किन्तु বৈজ্ঞানিক संवा सखा ओ बुफां गायखे जिनि बाङै रां मा हानाय जिनि बाङै अक्सिजेन मानाय जिनि आयुनो लरनाय
अमाहाय हानि बाङै चिनि आमलाय एमन एक बुफां आमलाय एमन एक बिथि जों सिया सिनाय दं गोबां मानसि आमलाय जे एमन जे जोंनो उपकार खायो आमलाय बुथाय एबं आमलाय बिलाइ एबं आमलाय बुफां आगे जों साधारनत किसा मोसो कुथुखारायाव नुथुबाथुंफोराव खेनो जों आमलाय बिलाइ पर्यन्त रोग जायो हायफे आमलाय बिलाइ जावो जों आगे आयु कलमा जिनि माबुरा फाबुरा थांथाने राव ताने आसो आयुल बना बिया सिने तानि कम उबरंनि जराव जदि ताखायखे डक्टरनि चिकित्सा तंग हांगा बराव 100 केन 150 बছর 130 বছর थांथांगोन कारण बरो जेकोनो हायासाय आंके बिथि बरै जाव कबिराजि माध्यमे बिथि बरै जाव बर्तमान चा चिनि बलंग तमा बिथि दं बनो चुसिया एवं जारा सिनायराव खाकाया जे अमनो अदुर भबिष्यत जों उबु फांबा फांनो नारु दङ नांनाय उबु फांबो फांनो कायनो नांनाय उबु फांबा फांकरि के जों भबिष्यत जिनि अक्सिजेन अभाब ने ओ बहाय वासु मुनु वासु हानि बाङै आमलायराव एमन एकटा उपकारिता बुफां हानि बाङै बैज्ञानिक बनो वासु होनो दा बिशेष कि आमलायनि जारा रहो आर थाइफ्ल आसिनो सामंनाव चिनिर जे पहिला वासौनादि थाइफ्ल कायके तमांनाय थाइफ्ल कायके ननो पहिला ब्लाइ कुवार साकलं का हारो करानाय नेमो एक नाम्बार आर थाइफ्ल एमन जिनिस ब निनि बहव मुंसा माइकरै हाइफोनो थाइफ्ल जागे कोनो क्षति या ते अन्य ननि ससा थाइचुमु बोतरा बरचा जानाय दङ बोतरा किन्तु साकेनो बेसा क्षति खायो बहुत क्षति खायो किन्तु थाइफ्ल विशेष के जों मा फाथैफोराव माइजायो नुयारगा दंब्ले नों 12 दिन 13 दिन थाइफ्ल मोसौ चादि निनि मुंसा बहगरु मैया थाइफ्ल साइतो बाय आसे थाइफ्ल रो उपकारिता अमाहाय हानि बाङैनो जों जे जागाव जागा थाइ दंख खालि जागा दंख दिनैनि बाबा गरिया मिस एकाडेमि बाय संसाजाक बलं सुवामुं पान्दा नि अजमा त्रिपुरा कुमार जमातिया बनो ani paipleya hamjangma tei khulumaya faru tei bwsini hodakra khwnoi borom ganang poddolila jamatia polindro kumar jamatia bonobo ani khulumaya faru tei bwsini edisini phaisok phaijak sini honorable em rajesh tripura teibo BSF का अधिकारिक उनको भी मैं नमन करता हूँ तेब जोंनि SDM गंडासरानि एल रांखल तेब सुशील कुमार रियांग दिनेश पाल कमांडेंट तेब जोंनि हदानि जत कर्मकर्ता बाबा गरिया एकाडेमिनि थांनाय जत लिडार्स tei moyalni kwbangma panchayat jotona ani khulumaya pharui tini bolong suamung pandao kisa kok narik sinai tani ke jotona akailaijak dipor kheijak lenglaijak mayo khailaijak hani bangai kisa kok sasinai puilao bolong suamung ni meanings to jotona nirok kaham ke साइ खना रजाक बाय हां चिनि जे साइ थांनाय रक बाय चिनि अकरा रक बाय हाइफानो किसिसा रिक्सावै मा सासिनाय हमानि जेकुनु गभर्नमेन्ट फांथों सेंट्रल गभर्नमेन्ट फांथों स्टेट फांथों एडिसि हा फांफानोंथों आगि निनि बन महोत्सव होनै खायाफासि चिनि जमाते हदा आगि निसिमिसि
खाइ फैमानि खोनावो आंनि बाबा आगि हदारावबो किसुमासा हिंफ्राव बलं सुवामों पान्डाव थांनाय हाय होनाय थांमानि छाव इनके जोंनि लाइफ बे जोंनि बुफां बोसोर सम्पर्क नैबे सम्पर्क बुफां करे इनके जों गोथां तंमाया अमा आगिनि अक्रा चाक्रा तंनाय रग जतनो गाहाम के साइमानो हायफोरनो ताबांनि हाय साइन्टिफिक बासाबाय नैनि अक्सिजेन जोंनो ब डेलिभारि खायो जोंनि कार्बन डाइ अक्साइड बरफ रिसिभ खायनाव अमा हायरहि सानानि बरनि एक्सप्रेसन खायनानि हयतो अ जरावो सियानि बाङै साइमाया किन्तु बुफां जोंनि लाइफ जोंनि जीवन जोंनि लांमाव बोसो सामोंना अमा बर गाहाम खेनो साइमानो हानि बां जोंनि रीति नीति वसि गोदाल जाग जोंनि धर्म बायसि गोदाल जाग हमानि हाय जों बुफांनो बोसो इम्पर्टेन्ट दं जोंनि अग्रताय सिं सानाय साइ थांखा रां पैसा बोहै गोसा ताखौ बुखौ जोंनि हदा जतनो सि जों याकाय माथानाय थैफ्राव हंगे किन्तु जोंनि बुफां जोंनि लगेव जों बाय बाक्सा खावै कमरै थाङो हंगे बोसो जोंनि अ बुफां इम्पर्टेन्ट जों तिनि बुफां कायलायनायनि पान्डा हनै अमा हायो सिमि कायलाय तंमानि बायनिया आं जतनो कयनानि मुसुबो जतनो बुफां कायनायनि जे इम्पर्टेन्ट न इन्डिभिजुअलिबो जों साथा लायै कायलायनानि नांनाय तिनि हदानि तरफ থেকে गरिया एकाडेमिनि तरफ থেকে सालायै इनभाइट खायै जोंनि लिडार रक कायदखा फिया तै सालनै साथांके जिफुं साजाक मुसुक साजाक जरायदक फायै काफ्रमै बुथारपायनाय अमहाय ओंखांके जोंनि जे बलं उत्सव जे खायमानि बलं सुवालायमों जे उद्देश्य बेद थंनाय तानिके आगि गोबांमा बलं उत्सव नै बन महोत्सव नि सरकारनि बाबे कायजागो लख लख कोटि कोटि प्रति बছर न कायजागो थिया बनि लाइभलिटी जों नगिया जे तिनि कायरखा तै मास कायसा के गमाय पेयो गे जों अमनो स्पष्ट के बुसिया दे कलाइखा ना तमा कलाइखा अम जों जतनो नजर मारो लायनाय तिनि कायसा कायसा बुफांनि दाम रन्दी 50 टाका के रन्दी जे जों अर 1000 फकाइखा 500 फकाइखा अर बोसे एक्सपेंडिचर थांतंखा किन्तु तै मास कायसा परे सिकरि इनखा हंके जे आसक जों हहम ददम खलायै हदा थंखलायै गरे एकाडेमिनि अजमारो थंखलायै तिनि प्रोग्राम खायै चिन लुकुरनो सामाने बे थगनाय हानि बाङै कामे आमसायनि जतो लुकुरनो जतो मयालनि लिडार्सनो आं कयदानि मुसुबो जों जे कायमानि कम्फान कायथों दिनै 50 बुक फांफा कायथों बन टिकि रनानि न बोसों मा साखथारनाय तानि के बुफां करे के जोंबो करे बुफां तंके सि जों तंनाय के आसो नांमानि न जों तानि आसो नेग्लेक्ट के दिनै कायरखे थ्रि पेलंथों बा जतन खायजे अम हायके खासा मंगरि के नंनाय जों बनो टिकिरय तेलांगवानि इम्पर्टेन्ट नबो जों बुसिलायनो नांनाय गे आं दिनै अर फायै जोंनि बोसकाङाव जोंनि दफानि बर' रग जोंनि हदानि बर' रग हदानि बोसारक दिनै मोसालायमानि रग नवै बेलाय खाथुंखा बेलाय रोंजाखा जिसा बर'नो अनारियाम बर'नाय बे कायसा आं साख्लायमों जोंनि ICAT डिपार्टमेन्ट एडिसिनि बोखाखै जों एप्रक्स 300 जना जन वाइज खलायै वर्कशप खलायै जों प्रतिति जुनाल प्रतिति सेन्टार जों 20 जन खलायै 10 जनानि 10 दिननि बागै फक मिउजिक टे डान्सनि बागै जों फोरोंनानै थांदों जोंनि ICAT डिपार्टमेन्ट एडिसिनि हयगे गे दिनै अर जे मोसानाय रावबो पार्टिसिपेट खायमानो कन्टेक्ट खायदि निरक जोंनि एडिसिनि जे आधिकारिक दंनाय दं बाय कन्टेक्ट खायदि निरक सोरङै मानाय जोंनि दिप्रासानि बिसिङाव फक मिउजिक गोरों गोबांमा दङ जादो कलेजाव जानाय गोबांमा दङ ताव दिनै मोसानाय रावबो हायनो बर' रिहार्साल खायावै सि आसो गोरों दिनै रिहार्साल खायै बैनि अ चिनामा खायनाय दं हायके साब्रंनो फाय आइके 1 2 3 4 1 2 3 4 हनै मोसालायै फायखायके
তিনি বসে রং খামো গে হানে বাङै চিনি ও ট্রেডিশন চিনি যে ফক মিউजिक তংমানি রং বসে ইমপ্রুভ খাইদাनि मुसुगो हाने बाङै जों आपातत वर्कशॉप खालायो 10 दिननि बागै जों फोरोंनानै बोखाग थां दङ निरक जे इंटरेस्टेड तंनाय रक कन्टेक्ट खालायदि तै बिचिनि गार्जियन तंनाय चिनि हदानि अक्रा तंनाय नि मयाल पंचायत तंनाय रक नंबो कयनानि मुसुगो अ जागाव चिनि गोरों तंनाय रक न जाते असुबिदा न नाबायदि हनै हिसाब दागेवै रक बायखांगे जानाय तै बोसों त्रिपुरा फुटबल लीग चिनि टैलेंट चार्ज गायचा म फुटबल टूर्नामेंट नि बिसिं तै नि रक जतन साइ माने ब्राजिल हाय नि अमेरिकान कंट्री रक हंके फुटबल थङै बर कोटि कोटि रां आजै माने जोंगे चिनि मा फाबाय जों हजाव फुटबल थं खायगे बबायदि माइ मासा हनै हजाव गुबै गुबै चिनि त्रिपुरा हंके ओ फुटबल लाखिरवै माइ मासा नाय खूब कम सदो दिनै थंलायला हा बाटायलायला हा रां मा बाय हरो एंटरटेन खायो चाव रं लायनै पाइपे हे हंके बै बिसाना फ्रो हंके ना खेला ना सामो अमा हायके पाइपे हंगे हानि बाङै बन बोसों त्रिपुरा फुटबल लीग नि बिसिं तै काइसा टैलेंट चार्ज खायजनाय जे गोरों नैनि अंडर 19 जे 19 बोसोरनि राय रक बरनो जों जून वाइज सब जून वाइज जोंनि ताग रयसाबारि सब जून याखौ गंगानगर सब जून और रयसाबारि रनि आइनदि वन मादुल जानाय 19 बोसोरनि जे राय तंनाय रक न तै टीम सना जानाय काइसा गंगानगर सब जोनाल नि टीम अमा हायके थाङै जोंनि खुमलुङाव सकफ्रो हंके 3 लाख टाका मानाय प्रतिटी मैच 5,000 के मैन ऑफ द मैच रंग के माने जे प्लेयर गोरोंखौ कप्लाय केसे तिनि थंलायला हा कप्लाय हिंके तो काय नि थांनाय जे केसे दल नि फांथों जे प्लेयर काहको बेस्ट प्लेयर तिनि नि मैच नि काहको गोरोंखौ थंनाय हिंके थं गोरोंखौ न जों मैन ऑफ द मैच नै 5,000 के रजानाय हिंके अमा हिंके लास्ट थाङैबो मैन ऑफ द सीरीज बु मानाय प्लस नै फर्स्ट प्राइज हिंके 3 लाख टाका मानाय जे फुटबल गोरोंखौ सेकेंड विनर हिंके 1.5 लाख टाका मानाय थर्ड विनर हिंके 75,000 मानाय आ जागो चिनि बायचुंगुतिया फुटबल गोरों इंडिया नि कैप्टेन ब फाइनाय चिनि महाराजा बाय सालायजा हिंके अर बहायनो जत अर तंनाय रं गोरों चिनि राय तंहा हिंके रहबायदि पार्टिसिपेट खायो चिनि टूर्नामेंट पाइखांगे जों बरनो कोचिं नि व्यवस्था खायनाय फुटबल एकाडेमी खायमे एफानो फुटबल नि कोचिं जों फुटबल कोचिं खलायै बरनो फातार हास्तेव बा एमनकि विदेशो बरनो जों थंदवानि बागै व्यवस्था खलायनाय चिनि एडिसिनि फुटबल टीम नरो जतन नायै टिभि नो लाइके खेलार नो लाइखांगे सालाय चिनि त्रिपुरासार और जागा माथों खांगे जों पाइखमो हाय हनै सालाय ताबक जों फुनो लायनाय चिनि त्रिपुरासार नमा माया तं बन फुनो लायनाय बागै चिनि जग्ग जे गोरों थों गोरों बराव पार्टिसिपेट खायै मा थांना हंगे तैबो दिनै जे चिनि अरनि गरिया बाबा गरिया मिसननि उंगै अरनि ओ मेमोरेंडम दमानि चिनि पैलाव चिनि एम राजेश त्रिपुरा बनसि जों धन्यवाद मारग्रानाय ताने के दिनै कंस्ट्रक्शन क्लासरूम 1 निसिम फाइजराहिनि और दिनै रमानि अलरेडी सि एस्टिमेट खायै रय रखजार हानि बाङै किसा याफा खरखे जानाय चिनि बरम गना राजेश त्रिपुरा न ब अलरेडी सि इंजिनियर न तय खायै एस्टिमेट खायै रय सिर हजा इंगे बताकलानि बिसिओ न कंस्ट्रक्शन चेंज जानाय इंगे तै जे दिमा तमानि रन बोसों चेष्टा खालायने जे चिनि एडिसि हाफांतै जों मा माने न जों चेष्टा खायनाय तानि के चिनि त्रिपुरा रुंथों हामथों अमसों जे प्रफ्रनो दं चिनि त्रिपुरानि बागै आर जदिव रमालिया फ्रंके निरावबो नागारदि चौलिया नि बागै रमालिया हनै जों चिनि बोखाखलावैनो जों रनाय दानि हिंके चिनि बोसा रोंथों हामथों अबसों नायो हिंके आं तै कबां साया दानि हिंके जतन तंजाबायखा मायाव खैजाबायखा जतन हायनो हाय खुलमाया फारो तै हामजामाया फारो आंनि गगरन मथाखा